हालेलुया इसोरा बाखनाय जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबायहोनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव आरोबाव नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनलायफिननायनि थाखाय आङो इसोरखौ जोबनो गैयै हामबायहोनो फैदिनि जोङो इसोरनि बोसोनाव जोङो थाङैनि सिगां जोङो इसोरनियाव जोङो आरज गाबनि आसा खालामो नोंथांमोन गासैबो मेगनखौ मिखेबगोन होननानै जोङो आरज खालामनि गोथां गोथां अनसुला प्रभु आफा नोंखौ हामबायनो नोङो बे सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय प्रभु आफा दानो गथायनानै बिदों प्रभु आफा आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव दिनै गोबांथा सैनानै दङब्ला प्रभु आफा नोङो बिसोरजों नोङो लोगोसे थाफ्लायदो नोङो रायज्लायदो प्रभु आफा नोंनि गोथार आखाइजों नोङो दांदो प्रभु आफा जेन' गासैबो समायसाफोरनिफ्राय मोजांथारै जेन' सुख जानायखौ मोननानै नोंखौ बाख्नायनो हानायनि प्रभु आफा आङो नोंनिनो मुङाव गथायबाय नासरे प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव गथायनानै बियो आमेन ख्रिस्टजों अनजायग्राफोर फैदिनि जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि फिलिपियारिनि 4:13 पद बेयाव बुंदों ख्रिस्ट होनाय बोलोजों आं बेफोर गासैखौबो सैनो हायो ख्रिस्टजों अनजायग्राफोर फैदिनिफ्राय जेरै पाउला ख्रिस्ट होनाय बोलोजों गासैखौबो जे मावफुंनो हादों आरो सैनो हादों फैदिनिफ्राय जोंबो इसोरनियाव गाबज्रिनि अराय सम आरो ख्रिस्टजों अनजाग्राफोर जोङो इसोरनियाव भरसा खालामनि जोङो इसोरखौ जोङो हामबाय होनि जोंनि इसोरा गासैबो जे नांगौमानिफोरनिफ्राय बियो हेफाजाब खालामबाय थागोन बेनिखायनो फैदिनिफ्राय नोंथाङा नोंथांनि सैनांनायाव इसोरखौ गाबज्रिदो दिनै नोंथाङा इसोरखौ हामबाय होनदो अराय सम ख्रिस्टजों अनजाग्राफोर मानोना जोंनि इसोरा जों बयनोबो बोलो होग्रा इसोर जोंनि इसोरा जों बयखौबो हेफाजाब खालामो बेनिखायनो फैदिनिफ्राय नोंथाङा आरज खालामाखैब्ला नोंथाङा आरज खालामदो जिसुनि मुङै आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो बे समसिम बाय